आरो फारसेथिं नायोब्ला सेलारिनि खोथा बुङोबा सेन्ट्रेलनिया नोंना स्टार्टिंआनो दायो more than 80,000निफ्रायबो बारा रेलवेआवबो बेबादि everyone welcome back to my YouTube channel नोंथांमोननि सिगाङावहाय आङो दिनैहाय गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय so if you have not subscribed my channel and watching for the first time so please do like share and subscribe my channel ओमफ्राय दिनैहाय ज्रां ज्रां सान्दुं दुंथारदों आरो दुंख्रावथारदों माने दानि बादि सान्दुंखौ नायोब्ला देग्लायनि सान्दुङा ओरैबादि बिसिख्राङो बिखुं जिलायनाय जागोन ना माबादि मोनदों ओमफ्राय आसामाव नोंथांमोननिथिंथ' मैया थांनाय दिनखालि इलेक्शना जानानै थांबाय आरोना इलेक्शना जानानै थांबाय मोनसे शान्ति मोनलायोना आरोना बेफोरबो मानोना इलेक्शन होनबाथाय बिरादनो गुदुं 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 थासारि जायो सोरजोंबा सोरजों बुलायनाय सोरजोंबा गावनि न'खरसेयावनो सोरबा पार्टियाव अबे पार्टियाव नै बेफोरबादि जायो बेनि थाखायनो आं बारा पार्टिफ्रावहाय जेबो लोब्बा लानो गोसो गैया आरो आं पार्टिफ्रावहाय बांद्राय इन्टारेस्टेड नङा माने आंनि साननायावहाय आरो ओरैनोथ' माने जों मानसि हिसाबै संसाराव जेसेबांसिम थायो जोङो इलेक्शन बेफोरखौथ' होनांखागोन आरो मोनसे पार्टिनि रुल खालामनायाबो थानांगौ मानोना देशखौ सालायनो थाखायथ' नांगोन आरोना पलिटिशियानफ्रा थ' जायखिया जाय जेखि पार्टि मोजां मोना आरोना खिन्थु मोजां केन्डिडेट फैब्लानो जाबाय मोजां जाया देशफोरखौ जायफ्रा जोंनि रायजोफोरखौ मोजाङै सालायनो हागोन स्टुडेन्टफ्रा मोजांनिफ्राय मोजां पजिशनाव थांनो हागोन फरायनो लिरनो हागोन आरोना ओमफ्राय मोजां साख्रिनि फेसिलिटिफोरखौ मोननो हागोन मानोना पार्टि पलिटिक्सआवहाय माखासे माने बिसयफ्रावहाय माने आङो सानबाय थायो आरो बेयो आंनि पार्सनेल थिंकिं दे माखासे समावहाय जोंनि इउथ लाइमोनफ्राबो बिरादनो पार्टि पलिटिक्सफ्रावहाय लोब्बा लायो उन्दैफ्रानो स' बेफोरावहाय इनभल्भ जायोआनो बांद्राय इनभल्भ जायोआनो मोजां होननानै सानो आरो आं मानो होननानै बुङोब्ला पार्टि पलिटिक्सआव थानानै एसे एनै इनखुर सारनायफोर बादि नेताफोरनिफ्राय एसे एनै मोननोबा माने मोनसे लालच जिनिसा हाबो फरायनायफ्राव गोसो होआ आरोना ओमफ्राय पार्टिनि जायफ्रा माने गिदिर नेताफोर बिसोरथ' मानसि जाहैगयो बिसोरथ' हिउज एमाउन्ट थाखाफोरखौबो बिसोरो आर्निं खालामनानै लानो हायो नाथाय जायफ्रा चेला चामचा आरोना उन खारबाबायनानै एसे एनै इंखुर सारनाय बादि मोननायफ्रा बिसोरहा मा फायदा दं फरायनाय समफ्राव फरायनानै लायाबा उनफ्राव साख्रि बाख्रियावबो जेरावबो एलिजिबल जाहैला जेबो गैला नै लाइफआ बेबादिनो सेस नस्ट जायो आरोना थ' बे आं पार्सनेल थिंकिं आरो नोंथांमोननि मा जाय जेरै सानो आरो बेफोरखौ आं बुंनो गोसो गैया दा रायजोफोर दायो बैसागु बोथोराथ' सफैथारबाय खाथि जाथारबाय एकदम बारा गोबाव गैथारला सानब्रैसोल'सै आरोना सानब्रैसोआवहाय बेनि थाखायनो आङो गोजाननिफ्राय जायफ्रा एकदम गोजाननिफ्राय अर्डार हरोना आरो आंनियावहाय दख'ना नोंथांमोननि अर्डारखौ आङो दायो लाथ'नाय नंला मानो होननानै बुङोब्ला बैसागुनि थाखाय जुदि नांगौब्ला आं हरनो हाथ'नाय नंला आरो बैसागुनि उनबाबो सहैबाबो जागोन होननानै बुङोब्ला जुदि अर्डार होनो गोसोबा आं हरनो हागोन मानोना जेखौ पसिबल नङा बेखौहाय खालामनानै लाब गैया मानोना पार्सेलखौथ' आं डाइरेक्टनो गाव थांनानै हैया नालाय बेयो बाय पस्ट बा बाय करियार थाङो थ' गैयालाबानो सम नाङो सानबानिफ्राय 7 दिनसोआ सम लाखायो बिनि थाखायनो जायखौ पसिबल नङा बेखौहाय बुंनानै लाब गैया ओमफ्राय जायफ्रा एकदम खाथि खालानि आरोना जायफ्रा बासजोंबो बिहरबाय थायो बासफोरजों लानायनि सुबिदा दं जेरै नै बङाइगाव सापागुरि काजलगाव बिजनि ओमफ्राय ओरैहाय थाहैबाय रुनिकाटा सान्तिपुर कचुगाव कारिगाव ओरैहाय जेसेबां माने गसाइगाव लागा जायफोरा एकदम बास स्टेन्डआवहाय लांफैनो हानाय बा नेसनेल हाइवेआवहाय बास स्टेन्डआवहाय लांफैनो हानाय बायदि दङ माने सुबिदा नैबेफोरनि थाखायब्ला हरनो हागोन आरो ना नैबे सानब्रैनि गेजेरावबो नङाबा आङो बाखिखौ आं लानाय नंथ'ला ओमफ्राय बे बोसोरावहाय ओरैनोबाबो आङो एसे खम समय होनो हाबाय माने डिउटिजों जाबजों एसे प्रब्लेमबो जायो ओमफ्राय लोगोसे एब्र'हाय गथ'आबो एसे देहाया बारा मोजां नङा नालाय बिनि थाखायनो आं बारा एसेबां नोंथांमोननोहाय आङो रिप्लाय होनो हायासै दाखालि आं गेजेमाखौहाय एसे एनै आङो अर्डार लाबाय ओमफ्राय आं बांद्राय अर्डार लानो हायासै आरो मानोना
ओमफ्राय गथ'आ बेफोरबायदि लोमजाबाय थानायखौ गारनानै बोरै खामानि दामानि मावनो आरोना सुखुवा मावनो थाखायबो बिनि थाखायनो आं बारा अर्डार लायासै सम मोनोब्ला आं नोंथांमोननोहाय माखासे मानि आङो दख'नानि कालेक्सनफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजों देखायगोन आङो स्टकआवहाय दङ आंनियावहाय बहुतनो माला नाथाय देखायनो समफोरखौ मोनैनि थाखायनो आं देखायनो हायाखै ओमफ्राय आङो नेक्स्ट मान्थआव हयथ' बे जायगानिफ्राय आङो रिलिज लानानैहाय आङो बेलेग जायगायावहाय आं थांसिगोन मानोना आंनिया माने ट्रान्सफार जाबाय आरोना ट्रान्सफार अर्डार मोनखाबाय रिलिज मोनाखै दाबो थ' बिनि थाखायनो आं दाबो बेयावनो दङ ओमफ्राय थांनायनि सिगां आं सान्दों आरो एब्र'हाय आङो अफारावहाय सोलिगासिनो दङ आरो अफारावहाय आङो पुरा गासिबो मालफोरखौहाय आङो नोंथांमोननो हरगोन जायफोरनो दख'ना नांगौ गामसा नांगौ आर'नाइ शार्टफोर नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन आरोना ओमफ्राय बाबुमोन हागैमोन नोंथांमोननिसिम फंनैसो राव बुङो आरोना मानोना गोबां मा होनो जोहोलाव सिख्लाफ्राबो आगैमोनाबो आंनि भिडिअखौ नायो आरोना बेखौ आङो नुनो मोनो मानोना सिङावहाय थांनानै नायोबा अबे जायगानिफ्राय बांसिन आंनि भिडिअफोरखौ नायो अबे बैसोनि मानसिफ्रा बांसिन नायो हौवासाफोर नायो ना हिन्जावसाफोर नायो नैबेफोरखौ गासैखौबो आं नुनो मोनो नालाय थ' आं नुनो मोनो जे गोबाङैनो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर आरोना फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो गोबाङैनो नायो थ' बे हिसाबैनो आं बुंबाय एज ए आङो हेल्थ वर्कार नोंथांमोननिसिम आङो फंनैसो रावखौ बुंनो सानो बहुद मानसिफ्रानो इन्सपायार जायो आरोना दाखालिबो आं बावैसो आङो डेलिभारि खालामनाय समावहाय आङो मोनसे आं भिडिअखौहाय रिल्सखौ आं लाबोदोंमोन गोबांखौनो आं नुनो मोन्दों थ' इन्सपायार जायो आरोना बेफोरबायदि गोबाङानो सिस्टेमखौ मिथिया माबायदि फरायनाङा नैबेफोरबायदि प्रसेसफोरखौ मिथिया नालाय थ' नोंथांमोननि थाखाय आं खोन्थायो जायफ्रा गामिफ्राव थायो नाथाय गावनि लाइफआवहाय माबा मोनसे मावनो गोसो माबा मोनसे जानो गोसो मा होनो नैबेफोरबायदि लाइमोन जोहोलाव सिख्ला आगैमोन नोंथांमोननि थाखाय आङो बुङो आरोना सोरबाफोर जुदि नार्सिं प्रफेसनावहाय फैनो गोसोब्ला नार्सिं नङाबाबो बेलेग प्रफेसनाव थांनो गोसोबाबो मोनसे गासैनिबो सिस्टेमेटिक मोनसे प्रसेस दङ नैबे सिस्टेमेटिक वेखौ जुदि मोनथियाबानो गोदाव सोराव जायो आरोना मानि उनाव मा खालामनांगौ मा खालामनाङा नैबेफोरबायदि थ' फरायनाय समावहाय जुदि फरायब्लाल' जाया फरायनायजों लोगोसे प्रसेसखौ जुदि मोनथियाबा फरायबाबो बे सलसला फरायलांगोन खिन्थु लास्टाव जेबो जाहैनो हाया नैबेफोरबायदि आरोना सिस्टेमखौबो मोनथिनांगौ दङ बेनि थाखायनो नार्सिं प्रफेसनावहाय जुदि सोरबाफोर फैनो गोसोब्ला सिगांनो एकदम क्लास 10नि उनावहाय आरोना माध्यमिक एग्जामनि उनावहायनो प्रिपारेसन लाखानांगौ बेबायदिनो क्लास 11 क्लास 12नि रिजाल्टआबो मेटार खालामो क्लास 12नि रिजाल्टजों लोगोसे आरोबाव मोनसे जाहैबाय प्रत्येकटा स्टेटआवहायनो मा होनो स्टेटनिफ्रायनो मोनसे नार्सिं फरायनायनि गभर्नमेन्ट थ्रुयैहाय नार्सिं फरायनायनि मोनसे चान्सेसखौ होयो आरोना थ' बिनि थाखाय मा एन्ट्रेन्स एग्जाम जिरायनांगौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय प्रिपारेसन लानांगौ प्रिपारेसन लानो थाखाय बहुतनो गोबां सिलेबास माखासे माने जेरै नोंनो साइन्सनि सोमोन्दै आरोना बाय'लजिकेल साइन्स नैबेफोरबायदि बाय'केमिस्ट्रि बाय'फिजिक्स नैबेफोरबायदि जिनिसफोरखौहाय बहुतनो नलेज लानांगौ दङ बेजों लोगोसे जेनेरेल नलेज मेथामेटिक्स नैबेफोरनिफ्रायनो बे एन्ट्रेन्स एग्जामफ्रावहाय फैयो आरोना एन्ट्रेन्स एग्जामफ्रा कन्डाक्ट खालामनाय जायो जुदि बे वान्स बे एन्ट्रेन्स एग्जामावहाय जुदि पास जानो हायोब्लानो माने सरकारनिफ्राय फ्रियावहाय फरायनो मोनगोन माखासे माने एमाउन्टखौहाय गाव होनांगौ जायो मा होनो एक्सट्रा जेखौ बायनांगौ बेफोरखौहाय बायनांगोन थेवबाबो फरायनो मोनगोन आरोना फ्रियावहायनो नैबेफोरबायदि थ' डक्टर फरायग्राफोरनाबो बेबायदिनो सेम बिसोरबो नोंना निट एग्जाम जिरायनांगौ थ' बिनि थाखाय बिनि सिगांनिफ्रायनो प्रिपारेसन लानांगौ जायो ओमफ्रायसो निट एग्जामावहाय जुदि रेंक मोजां खालामनो हायोब्ला रेंक मोजांब्ला फ्रियाव फरायनो मोनबाय दाबोनो जोंनि बर' समाजावहाय बहुतनो मोनसे मिथ आरोना गाहाय साननाय नैबे मेन्टेलिटिया दङ दाबो
जे नार्सिं प्रफेसनखौहाय बहुतानो बहुत निसा सानो आरोना नाथाय खनसे फरायनानै नाय आंथ' बेफोरखौहाय अपेन बुंनो सानो आरो खनसे फरायनानै नायोबा मोनथिगोन बेसेबां माबादि फरायनांगौ जायो आरो माबादि फरायनानैसो बेफोरबादि डिग्रीखौहाय हासिल खालामनो हायो नोंथांमोनाबो गाव गावनि फिसा फिसौफोरखौ फोरोङोबा मोनथिगोन आरोना ओमफ्राय दायो नार्सिंआ मोनसे बिराद मोजां प्रफेसन जै मानसिफ्रा हस्पिटालावहाय सानो आरो डक्टरफ्राल' बिसोरहाल' डक्टरफोरहाल' गियान दं बिसोरहाल' फरायो नैबेफोरबादि नङा नार्सिं प्रफेसनाव जायफ्रा फैयो बिसोरबो गासैबो बेमारनि सोमोन्दै फरायनांगौ जायो आरोना डक्टरफ्रा जाय जाय साबजेक्टफोरखौ फरायो जोंबो बेफोरबादि साबजेक्टफोरखौ जोंबो डिटेल्सआव फरायनो गोनां जायो नार्सिं प्रफेसनाव फैग्राफ्राबो नैबेफोरबादि गोरलैनिफ्राय देरसिननिफ्राय देरसिन नैबेफोरबादि गासैबो डिग्री दंसै आरोना दा नार्सिंआवबो पिएइचडि लेभेलसिम बेफोरबादि डिग्री दं फारसेथिं नायोब्ला सेलारिनि खोथा बुङोबा जायफ्रा नोंना पलिटिक्सआव थाबायो जायफ्रा पलिटिशियान बिसोरनि थाखायसो बिसोरो मानोना बिसोरनाथ' मा बुंनो गुलाब थाखा मोनगासिनो थायोना पलिटिशियानफ्रा थ' बिसोरो सानो आरो गभर्नमेन्ट जब मावग्राफोरनि सेलारिया खम हाजार खोथा बुङो आरोना नाथाय जायफ्रा आरोना पाब्लिक एकदम हाजिरा खुथाब मावनानै जाग्रा एबा सान्दुं अखायाव मावनानै जानांदों एबा प्राइभेट कम्पानिफ्राव मावनानै जानांदों नैबेफोरजोंहाय जुदि कम्पेयार खालामोला गभर्नमेन्ट जबा बिराद इम्परटेन्ट आरो गभर्नमेन्ट जबनि जे फेसिलिटि नैबे फेसिलिटिखौ बयबो मोननो थाखाय सुबिदाखौ मोननो थाखाय गोसो जायो हास्थायो आरोना थ' फारसेथिं नायोब्ला नार्सिं प्रफेसनावहाय बिरादनो सुबिदा दङ बेफोरनि जेमोन सेलारियावहाय नायनो थाङोब्ला दायो स्टेट गभर्नमेन्टनि सेलारियाबो गासैयावहायबोनो माने लगभग 40,000निफ्राय स्टार्टिं स्टेटआवबो ओमफ्राय स्टेट गभर्नमेन्टआवबो ओमफ्राय सेन्ट्रेलनियाथ' बाथ्रायानो आलादा सेन्ट्रेलनिया नोंना स्टार्टिंआनो दायो more than 80,000निफ्रायबो बारा रेलवेआवबो बेबादिनो थ' नैबेफोरबादि आरोना ओमफ्राय स्टेटआवहायबो दा नोंना फरायनायनि क्वालिफिकेशननि हिसाबैहाय बेवहाय प्रमोशन दङ गोबां बिसय दङ बोसोर थाङो बोसोरनै बेफोरबायदि इनक्रिमेन्ट जालाङो गोबां बिसय आरोना आरो बेल' नङा नार्सिं प्रफेसना जाहैबाय नोङो बेयो इन्टारनेसनेल मोनसे गिदिर मोजां प्रफेसनेल डिग्रीया गुबुन कान्ट्रियावबो बियो भेलुएबल थ' जायफ्रा बायराव थांनो गोसो बायराफ्रावहाय एब्रडावहाय मावहैनो गोसो नोंथांमोना बेनि थाखाय एलिजिबल जानो हागोन जिएनएम खालामनानै पोस्ट बिएससि खालामनानै एमएससि खालामनानै नोंथांमोना बायरा कान्ट्रिफ्रावबो जब अपरचुनिटि थायो बेफ्रावबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एब्रडावहायथ' मोनथिखागौ जोंनि इन्डियानि मा होनो रुपि आरो बायरानि कारेन्सि बेसेबां डिफारेन्स आरोना बेसेबां डिफारेन्स थ' मान्थलि माने गैयाबाबोनो मान्थलियावहाय 2 लाखनि बारा सेलारि जायो आरोना स्टार्टिंआवहायनो जिएनएमबाबो 2 लाखनि बारानि बेफोरबादि जुदि सोरबाफोर इन्ट्रेस्टेडब्ला नैबेफोरबादि आं जेरैबादि बुंबाय एन्ट्रेन्स एग्जामफोरनि थाखाय नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन गाव गावनि फिसाफोरखौहाय प्रिपारेसन होनो हागोन आरोना थ' बिदिब्ला रायजोफोर आइ होप नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जागोन होननानैहाय आं आसा राखियो बयनिबोसिम गोजोन्थों